मैयानि दिनाव जि बेलासि समाव ससियेल मिडिया मबाइल गोबां नुनो मोनदों आरो दासिम बयबो ससियेल मिडियानि गेजेरजों सोंखारिनाय दुखु मोननाय फोरमायलायगासिनो दङ। दा बेफोरखौ नुनो मोननानै आंबो नुनो मोननानै मैया बेलासियाव दा दिनै थोंजोङै दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जानानै मैयानि जि गोथार बर' माहारिनि मोनसे दामजु गेदेमा आंगोनिबो आंगो जोंनि बर' माहारिनि खाम, बे खामखौ माने जय्ग मण्डप साजायनानै जि खामनि सायाव जय्ग होनाय हाबा होनाय अर्थात गोथार जुलि होनाय, दा बे नुथायखौ नुनानै जों जोबोद संखिखांदों, जोबोद दुखु मोनदों आरो दिनै बे नुथायनि सायावनो थोंजोङै गिबियावनो गोख्रोङै सोंखारिदों आरो माने बै न'खरनिसिम दुखु मोननाय फोरमायदों। बिथांमोना निमाहा बिनांगौ, बिथांमोनहा खौरांगिरि बिथांमोननि गेजेरजों निमाहा बियाब्ला जों बिथांमोननि सायाव थाबैनो जोङो आयेननि बेबस्था लागोन दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा। दा बेखौ माने जोङो दिनै नोंथांमोननि गेजेरजों जोङो दुखु मोननाय फोरमायदों गोसो गोरबोनि गाबखांनायनि गेजेरजों। आङो बुंनो लुगैदों जोङो दिनैनि बे मेलनि गेजेरजों हौवा गोदान इयुनसान ब्रह्म, बिफा फनिन्द्रनाथ ब्रह्म आरो बिमा मुस्रिमा पार्बती ब्रह्म, गामि बरागामि, पस्ट अफिस आरो पुलिस थानाया दतमा, जिल्ला क'क्राझार आरो हिन्जाव गोदाननि न'खरा जाहैबाय हायना ब्रह्म, बिफा उत्तम ब्रह्म, बिमा थानेश्वरी ब्रह्म, गामि दैमुगुरि सेरफांगुरि आरो पस्ट अफिस आरो पुलिस थानाया सेरफांगुरि। दा बिथांमोननि जि इयुनसा आरो जोंहा हिन्जाव गोदान हायना ब्रह्मनि जि गोथार जुलि, बे जुलिखौ होदोंमोन माबानि दतमा बाजारनि शिब मन्दिराव थाग्रा बिनि पुर'हित राजेन ब्रह्म, बिथांनि जामबुंखौ सिन्थायनो जोङो मोननो हादों। दा दुखु गोनाङा बेनो जे बे राजेन ब्रह्म शिब मन्दिराव थाग्रा पुर'हित, बिथाङा जिबादि खाम्फानि सायाव मण्डप बानायनाय आरो बे मण्डपाव जय्ग होनानै जि गोथार जुलि होबाय, बे गमामायैनो राजेन ब्रह्म बिथांखौबो जोङो सोंखारिनो गोनां। बे शिब मन्दिराव थाग्रा बिनि शिब मन्दिरनि पुर'हित, बिथाङा मा पुर'हित खालामदों एबा बर' माहारिनि गेजेराव जोंनि ब्रह्म धोरोम सिबियारिनि गेजेराव बेबादि मा खान्थिजों जय्ग होखो बियो, दा बेखौ जोङो संखिखांनाय माने दुखु मोननायजों जोङो बिथांखौबो इयुनाव जाहाथे बेबादि आब्रुथि गैयि, बेबादि सोमोनांथाव गाब गैयि बा आरजायि बेबादि जाहाथे हाबा होआ बा जय्ग होआ, बिथांखौ जोङो सोंखारिदों। बिथांखौ जोङो इयुनाव बिथांनि सायावबो जोङो आयेननि बेबस्था लानो गोनां जागोन। दा बेखिनियाव फोरमायनो गोनां जाबावदों जों, बे हौवा गोदाननि न'खरा बाथौसो, बाथौ सिबियारि, बिथांनि न'खराव सिजौ गासिबो दंजोबो, सिजौनि थानसालि। दा बिथाङा बाथौ,
दा बेनो नामा बिथांनि बाथौ सिबियारिखाय माने जोंनि जयग'नि खान्थि आब्रुथि गैयि बा बिकृत खालामनाय बेखौ जोङो ओंखायनो सोंखारिदों, ओंखायनो दुखु मोनदों आरो बिथांखौ ओंखायनो जों आयेन बेबस्था लानो नागिरदों। बिथांनि न'खरनि जि हाबानि मन्दप बानायनाय बेहाय गथ'फ्रा बानायदों होननाय खोनादों, मिथिनो मोनदों। सेंग्रासा उन्दै उन्दैया बे मन्दपखौ बानायदों। बे गथ'फ्राथ' मा बुजिनो, सेंग्राफ्रा खुनु धोरोमनि खान्थि बा जोंनि जयग'नि नियमफोरखौ मिथिया बिथांमोनहा। दा बेवहाय बै गामिनि जि बरा गामिनि गावबुरा बिथांमोन 4 गाहाम दं होननाय खोनादों गावबुरायानो, आरो गामिनि गेदेमा दैदेनगिरि बिथांमोनहा एसे नोजोर होयोबा मोजां मोनगौमोन। जोङो जोबोद माने खावलायदों इयुनाव बिथांमोनहा जाहाथे बेबादिनो जुलि बा हाबा हुखाफ्राव नोजोर होयो बिथांमोननि गामिनि गेदेमा बिथांमोनहा, दैदेनगिरि बिथांमोनहा। दा बिथांमोननि नोजोर होयियावनो दिनै सारा बुहुमनि बा जोंनि आसाम नाङै बा जोंनि बर' माहारिनि साफ्रोमबो गोसोखौ दुखु होदों। दा बे हाबाया जादोंमोन थांनाय 6 फेब्रुवारि सुक्रुबार बे हाबाया। आरो बेबादिनो बे हाबानि गेजेरजों दिनै जोंनि बर' माहारिखौ दुखु होनायखौ एबा जोंनि बे मोनसे गोथार माने GI टेग मोनलायनाय बर' माहारिनि दामजु आंगोनिबो आंगो खामनि सायाव मन्दप साजायनानै जि जयग' होनाय, बे आहुति होनाय बा जुलि होनाय, बे हाबाफारिया जोबोरैनो दुखु गोनां आं सानो। दा बे गुरुदेब कालिचरन आफाया बेबादि खान्थि जोंखौ फोरोङाखै। जोबथारनायाव खावलायनो लुगैबावदों फिन बिथां रुंसारि फनिन्द्रनाथ ब्रह्मनि फिसाला हौवा गोदान इयुन सान ब्रह्म, लोगोसे बिमा मुस्रिमा पार्बती ब्रह्म बिथांमोनहा आरो गामिनि रायजो राजा अननानै खावलायहरदों जे माने क्षेमा बिनांगौ। सारा जोंनि हारिमु सिबियारि, माहारि सिबियारि, बाथौ धोरोमारि आरो जोंनि ब्रह्म धोरोमारिनि गेजेराव बयनिबो गेजेराव बिथांमोना निमाहा बिनांगौ थाबैनो, नङाब्ला जोंबो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा बिथांमोनखौ आयेननि बेबस्था लागोन। जों बेखिनिखौ फोरमायनानै नोंथांमोननि गेजेरजों खावलायहरनानै खुलुमबाय। दिनै बे गोथार बुब्लियाव नुजाथिफैनो हानाय जोंनिनो बड'सा खौरां बिजों सालायगिरि नोंथांमोन, जोंनि मानिजाथाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गोदानै बिबान मोननाय आफादगिरि फतेन्द्र बसुमतारी आफा, जोंनि बाव नुजाथिफैनो हादों मिरु ब्रह्म धोरोम आफादनिनो हारिमु नेहाथारि दिमासा ब्रह्म आफा, जोंनि सिबिनां फुजिनां उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि मानिजाथाव आफादगिरि जाम्बुथिया ब्रह्म आफा, जोंनि सिबिनां मिरु ब्रह्म धोरोम आफादनि रां दोनथुमगिरि लोगोसे जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि बोसोनगिरि बिपिन चन्द्र ब्रह्म, बिथाङा आजिरा स्टेट बेंकनि मेनेजार, जोंनिनो उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय नेहाथारि देरहासात नार्जारी आफा, बयनो खुलुमनाय सिबिनाय बावबाय। दा मैयानि समाव बाथौ गौथुम, जोंनि सिबिनां बाथौ गौथुमनिफ्राय जिबायदि बिथांमोनहा दुखु फोरमायदों, जोंबो एखे समावनो आंबो दा थुनलाइ नेहाथारि महरै मिरु ब्रह्म धोरोम आफादनि जानानै दुखु फोरमायदों, जेराव गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफानि बर' हारिखौ साबस्रांनो राहा नागिरनानै दा आफाया बुंलांबाय 1906 मायथाइयाव स्वामी परमहंस शिबानन्द स्वामी आफानिफ्राय ब्रह्म धोरोमखौ लाबोनानै हा दै बार अर अख्रां पन्च तत्वजोंनो सिबिजानाय सान अखाबो साखि खालामनानै जि ब्रह्म धोरोमखौ बर' हारिनि गोसार होबाय। जोङो
दा बे गोबां आवगायबाय आरो बेनि दिनैनि बे थांनाय 6 फेब्रुवारि 2020 बांला 1932 संबारनि 23 माग दानाव बिथां जोंनि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि एकदम आंगोनि जोनोम बरागारि गामि लासो दतमा बावहाय जे जितु इयुनसान ब्रह्मजों लोगोसे जोंहा बे बिथांनिनो जि हाबा जालांबाय बेवहाय जों मोनथिनो मोनबाय क'क्राझार जिल्ला ब्रह्म धोरोम दैदेन आफादनि कालिन्द्र बसुमतारी आफाया फुङाव थांनानै गासिबो सोंना लाबोजोब्बाय बेवहाय बिथांमोना ब्रह्म बाथौ मोननैखौबो सिबियो जोंहा बुंनांगौ जेबो गैया धर्मनिरपेक्ष बयहाबो मोनथाय दं धोरोम सिबिनायनि धोरोमा जाबाय न'खर गोजोन लाबोनाय समाजखौ मोजां लाखिनाय अनलायनाय दा बेवहाय बिथांमोना जैग' खान्थि जि प्रथाजों ब्रह्म धोरोमा दैदेनबोदों गुरुदेव कालिचरन आफानि दहाय लानानै बर' समाजखौ जि साबस्रांहोबाय बेवहाय जोंहा मोनथाम खुन्दु थायो खुन्दुआ जोंहा मोनथाम स्टेप थायो सत्य रज तम माने सोरजिगिरि खांगिरि आरो लांफिनगिरि जेखौ रांरासि मैथासि बारि गंथाम होनायजोंबोसो बेवहाय मोनथाम स्टेपै बेवहाय बन जाबनाय जायो आरो बेनिफ्राय अर ब्रह्मखौ आर'ज गाबनानै जयग' होनाय जायो दा बेवहाय जों नुनो मोनबाय खाम जोंनि बर'नि आगोमा एकदम बाथौ धोरोम सिबिनाय बा आर'ज गाबनायाव बर' हारिया खाम सिफुं जथा लाबोदों बे जोंनि खौसेथिनि नेरसोन हारिमु दा बे खामनि सायावनो जयग' साजायनानै जिथु आहुति होबाय हाबा दानबाय बे जोबोद सानस्लाबै हाबा मावनाय जादों आरो बिथां क'क्राझार जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय नेहाथारि कलिन्द्र बसुमतारी आफाया जि थांनानै मोनहैबाय बेवहाय दुखु फोरमायदों बे न'खराव बिफायाबो रुंसारि जालांबाय आरो गामि समाजाबो बारा नोजोर होस्लाबनो हायाखै होननानै बुंदों बेवहाय लाइमोनफ्रा एसे साबसिन खालामनाय नोजोरजों बिथांमोना सानस्लाबालासिनो मोननैबो हारिमुआव थाथों धोरोमाव थाथों बे बिथिंजों बिथांमोना बेखौ साजायनानै बे जोंहा राजेन ब्रह्म आफाखौ परिहित खालामफैदों दा जोंहा साननांगौ बावसो जादों जोंनि पुरहित प्रसारक आफामोनहा बेवहाय एसेबां बादा खालामनांगौमोन बे हामा बे नेम नङा होनना बुंनो बेहा मोन्थाय दंमोन नाथाय बे बुङाखै बेखायनो बिथाङाबो सासे पुरहित आफाबाबो दायनिगिरियाव गोलैदों दा बाथ्रा जाहैबाय बेवहाय बिथांमोना थाबैनो क्षमा बिनांगौ जों आयेननि साफिनायनि थांनायाथ' खोथाखौ बुंलांगोन खिन्थु जोङोबो फोसाबलायनांगौ आरो जाहाथे बिदि दाजाथों जोंहा मोनसे आरो जोंहा दंबावो प्रमद चन्द्र ब्रह्म आफानि जिथु रायथाइ बे रायथाइयाव जोंहा गोबां फरायगिरिफ्रा फरायखांबाय गुरुदेव कालिचरन आफाया ब्रह्म धोरोम फोसावनाय समाव खाम सिफुं जथाखौ बिथांमोना बुख्रेब दानख्रेब खालामनानै जनगार बेबायदि सोदोबाव बाहायनाय जाबोबाय थादों दिनैसिम कलेज लेभेलाव फरायबाय बेखौ मोनो बे सोदोबा नाथाय बाराद्राय एसे आंनि साननायाव आंनि नोजोराव एसे लिरब्रेनाय बायदि बै समनि प्रमद चन्द्र ब्रह्म आफाया बिदि एसेबां नेगेटिभ माइन्डजों लिराखै जानो हागौ नाथाय जोंनि एडिटिंआव बे थाफानो हागौ बेवहाय बाथ्रा जाहैदों जोंना जाबाय तामसिक बा दामनाय देनाय तामसिक बे जैग' खान्थियाव बे एसे होबथाजाथ'नाय तामसिकआ जों ध्यान बेवहाय गोथौयै गावखौनो ध्यान खालामनानै इसोरनि गुमुरखौ संग्रिनाय बे प्राणायाम ध्यान धारना खालामनायाव जों जे तामसिक बाहायोब्ला जोंहा एसे जोंनि मेडिटेसना एसे मा जायो एसे बोरैबा जों इसोरजों लिन जानो हाया बेखायनो जैग' जोबखानो जोङो बागुरुम्बा मोसानाय दामनाय देनाय जों गासैबो बाहायो आरो जों बैसागु फालिनाय गासैबो जोङो खाम सिफुं लाफायो दा बाथ्रा जाहैदों गुरुदेव कालिचरन आफाया बै समाव जोंनि जि धोरोम सिबिनायनि सप्तासे गोजोन जानाय लोंनाय दामनाय देनाय जि बोथोर हगारदोंमोन बेखौ हमथानो थाखायसो बिथाङा खाम सिफुं दामनायखौ दोनथ' जैग' होनायाव बिनिफ्राय जों हारिमुखौ लांबाय थानांगौ आरो बिदिनो जों हारिमु दिनैसिम लाइमोन दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा हारिमुखौ लाबोबाय थादों जोंनि आलासि सिबिनाय गासिबो फोरबो माबायाव जोङो बाहायबोदों बुंनो थाङोब्ला जोंनि दखरसे फिसा गामि देगला गामिनिफ्राय रौतान देगला गामिनिफ्राय बैसागु मोसा जोंनि आइजोफ्रा लाइमोनफ्रा सेथि बान्था मोनबाय थानायबो जोंहा नजिर दं आरो दाख्लै 17 जानुवारि बेवहाय जोंहा बागुरुम्बा दोहौआव जोंनि गामिनिफ्राय साथाम साब्रै लाइमोना बाव बाहागो लाहैदों आरो बिथांमोन 25,000 सरकारनि अनसुंथायजों लोगोसे मान बिलाइ मोननो हादों दा जोङो मोनसे जोंनि दामजुनि सायाव बिदि सावगारनायसो जों मिन खालामनाय नुदों मोनदों थांखानाय बेसेबांबा समनि जिथु रियेक्ट बेखौ गोदान लाबोफिननायसो बे गोदान प्रजन्म खालामोब्ला जोंनि समाजा जोंनि बर' हारिनि गेजेराव बे गावस्रानाय फैलायगोन बेखायनो आं लुबैदों जों गावस्रानाङा मानो होनब्ला जों बर' हारिसो आं बर' हारि मानो होनब्ला आंनि बिनानाव साथामबो बाथौ धोरोमाव दंजोबो आं बाथौ धोरोमखौ आं मोनबोजोबफिनदों
होमबालाय जों सोर जाखो बाथौआ मा हादिबार अर'खाम बाथौ पन्सबो जायखौ होनना बुङो बिदिनो सान अखाफोर बर' हारिनि सिबिनायखायनो जों लाबोफाना जों दिनै बर' हारिखौ संसार लाबोदों जोंनि माहारि आफाद बर' थुनलाइ आफादनि मानगोनां नीलकण्ठ गयारी आदाया गोबां मेल मिथिङाव बिथाङा गुरुदेव कालिचरन आफादनि हारि फोसाबनाय धोरोम फोसाबनायनि गेजेरजों बर' हारिखौ जौगानाय बाथ्रा बुंबाय थादों जोंनि बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारा दाख्लैबो जोंना बेवहाय माजबारि केसामाव जानो मोजां बिबुंथि लाखिदों मोजां खालामदों दा जों एखे आं बेखौसो खावलायगोन बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ जे जोंनि लाइमोनफोरा दिनै सिनायो फरायसा उन्दैनिफ्राय सिनायो गुरुदेव कालिचरन आफानि जिउ जारिमिन बिनि मावलांनायखौ दानि जेनेरेसना सिनायनांगौ आरो बेखौ एक्सेप्ट खालामनांगौ आं बेखौसो खावलायगोन दुलाराय ब्रह्म लाइमोन आफादनिफ्राय आरो बे बिथिङाव आङो दुलाराय बाथौ गौथुमसिम साबायखर जासिहरदों बिथांमोना नोजोर लाबोनानै बै जायगानि बिथांमोनखौ एसे थागिदा हरनानै साख्रि खालामनो हादों आरो बबेबो जोंबो नोजोराव गोलैदों बेखायनो आंनि सुंद' बिबुंथिखौ आंनो फोजोबबाय जों खौसे थानांगौ जों बर' हारिजों जै बर' हारि जै ओम